मोनसे गिदिर खौरां बांलादेशनि रोजा रोजा हिन्दु सुबुंफ्रा रैखाथि मोननो थाखाय ढाकानि लामाफ्राव सोमावसारदों। बांलादेशआव फिन आरोबाव मोनसे सोमावसारनायखौ नुनो मोनदों। बांलादेशनि करीमगंज सोहोराव हिन्दु सुबुंफोरनि दुंहाव थासारि आरो बांलादेशनि गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय रोजा रोजा हिन्दु सुबुंफ्रा सोमावसारनायाव बाहागो लादों। लोगोसे करीमगंज फरायसालिमानि मोखाङाव पुलिसफ्रा बेरिकेड दोननानै सोमावसारगिरिफोरखौ होबथानो नाजादों। थारैनो बांलादेशआव पुलिस आरो हिन्दु सोमावसारगिरिफोरनि गेजेराव दुंहाव थासारि। नंगौ, बांलादेशआव फिन आरोबाव दुंहाव थासारि। बांलादेशनि गाहाय दैदेनगिरि शेख हासिनानि 15 बोसोर खुंथायखौ फोजोबनायनि उननिफ्रायनो बाङाइ थाखोनि हिन्दु सुबुंफोरनि सायाव बांलादेशआव इनाय गाग्लोबनाया जादों। शेख हासिनाया गाहाय मन्थ्रिनि बिबानखौ नागारना बांलादेश हादरनिफ्राय भारतआव खारबोनायनि उनावनो बांलादेशआव हिन्दु धोरोमनि सुबुंफोरनि थानसालि, फालांगि आरो न'-बांफ्राव गाग्लोबदों। जायनि जाहोनावनो रैखाथि मोननो थाखाय बांलादेशनि हिन्दु सुबुंफ्रा ढाकानि लामा लामा सोमावसारदों। नंगौ, फिन आरोबाव बांलादेशआव मोनसे सोमावसारनाय थासारिया सोमजिदों। बांलादेशनि करीमगंज सोहोराव हिन्दु सुबुंफोरनि दुंहाव थासारि। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।